फुंनि सानसुनि गिसिरबाय था नोंसोर पापिफोर आंनि 2000 थाखाखौ जानानै गवाहाय पापिफोर गवा नोंसोरबो गवा खिनो हायो हासुनो हायो बेमार जानानै थैयाबा गरमसो मोनथारबायहाय आंखौ नै जारौ दै गिलासो लाबोदोहाय आंनो गांनाया हामथारला र' लायगौ हर आयै हाबदोंना हाबाखै जाखो एबारहाय मदिनि 2000आ गैयाहाय आइसनायस्रि पापि बेंक आवलाफ्रा गरखौनो खिन्थाया माबाहाय बे आधार कार्डआ माखाद फारांगिरि मोदाय थांगु होथां आंनि फटक थालायनाय कार्डखौसो बिनायाबो हाबासै होननानै आयौ आंहा बेखौनो लाबोबा दख'ना गोदानसो बायनो होनना सानबायमोन हा एसे एनै सहाय जागौमोन आरो मा पापिफोरा थगायथारबाय आरो आंखौ मा गावसोरल' बख'ना जानानै मालाबा लामा सामायाव लोगो मोनबा दाउला सावला होननानै रायथारगोनहाय आंना आगोलावबो आंनिफ्राय 300 थाखा फैसा जाखांबाय माबा गोदान खालामफिननो होननानै माथो हाबग्राङासैबो माबाफोर प्रब्लेमबा जादोंबो जानो हागौना आयै गोजौ लेभेलफ्राव हा बे बेंक आवलाफोरखौलाय मानोथो रायलाबायनांगौ जाखो रायाबा जायो मानसि लांदां मोनफैथारगोनलै आंलाय आंनि मादार प्लेसखौलाय थांदो Ini rotolai roto. Masa ke Mahmud? Mabalai jare wang ini wabuk tinggal tay. Manusianya tuh moजां जाखो ना गाज्रिसो जाखो गल'ल'सो नायबावबाय आंखौ जानाय नङाहाय बिजों खारदो समायना फाग्लि ओइ जारौ मानो थांखो रथ'लाय रथ' हगार लामाया बबेनि फाग्ला जाखोसै नोंलाय फाग्ला नङालै जारौ नरेसो आं नरेस मरेस थांखि आंनि फरेस सोर नरेस सोर फरेस सिनायाहां मा मानसिया बांद्राय थिग नङादां खोमाहाय माबा माबिसो मिनिलांलाबायना बखिलांलाबायबाय जालाहाय खाराबा आंखौलाय जावलियासो नंमारखोना माखोनो फाग्लियालाय जिखुनु जाया मानसियाथ' साफामोन आच्छा खेंख्रा नोंना एबाराव फैसाया बेसेबां हाबखोब्रा आया हाबनोब्रा बे मदिनियारा 2000आ ए बियो एबाराव हाबनायालाय हाबदोंमोन होनना 4000 मिसाखौ मा बुंनो मेरगाफाय नायदो सासे मानसिनावनो 4000 गोजो सोनानै जोंफोरनियाव थाइसेबो गैया हाबमारासै होमबा नोंना बे बाराव थाइसेबो गैयाब्रा थाइसेबो थोद दोरि साला खिजानाय सान्दुंआ जिब्लाथारदों माथो दसे जिरायफै बबेनिफ्रायलाय रांखोबाय ओइ मेला बाजारनि एसबिआइ बेंकआव 2000 फैसा हाबनायखौ लायनो थांदोंमोनलां ए बे मदिनिया अ बेखौ जों रायलायगासिनो ए बिदिसो गैया माथो बे बारावबो हाबग्रांबायासै हाबमारासै आरो गैयालै मालाय नै खेंख्रानावसो 4000 मायनो हाबदोंनो साला बे खिजानायनि फिसाफोरा फैसाफोरखौ लोंनासै खोमादांलै नंगौबोदांलै सालाफ्रा लोंबायबायनासो एकाउन्ट नाम्बारखौ फुल होयो नामाथाय
साला सैमाफ्रा साला सैमानि फिसाफोरखौ खाथियाव लोगो मोनबा हागोमा गलायनो सोबागौ नंलायथारोना रागायानो थादोलै सेंग्राफोर थांसै हा अ दे बिसोरलाय सोर सेंग्रा थिफुदलाफोर जानायखो सोंबाय थासिलां बिसिनावनो नै भाइफोर मा खालामदों नोंसोरलाय बेवहायलाय नुवाखै नोंहा जिरायनायखौ ना ससमा गाननानै मेगना नुवाखै हाबाब माथो गरम गरमथारब्रा थाखा फैसानि टेनसनलै भाइ हा माथो नांगौ नोंनोलाय माबालै भाइ आंनि न'आ बबेखि जानोथिं जाखोथाय नागिरब्लाबो मोनासै आं आन्दायलाबायबोबाय मानसिया दिन खानासो गोनदांलै खेंख्रा भाइ हरावल' नुयोगोन सानावनो नागिरना मोनाखैनो सिबाया मानसिखौनोथ' किडनिक बगन खावनानै जाग्रा बायदिसो नुबाय आङो नङाथ' सिखाव साइस नुखायो नायोबा हले होद आंबो बिदि नुथारालै भाइमोन आंबो बर'सो माथो गदलै आजिखालि बर'फ्राव मेरला सिखाव ओंखारबायनो खुदियाफोर बस्थायाव सोना लांग्रा सिख्लाफोर खावना लांग्रा हे सर मासि गेसाव सेमब्रे खालामखोलै नोंसोरलाय आंखौलाय होदस माबा मानसि सिखाव होनलाबायखो होद थादोलै नोंस्रा थांसै आं थांदोलै साला मालायामोन टेनसन सोरनि फिसा जाखोबा सिला सिबदों नामा मादै ए औहाय जारौ हनायस्रिया न'आव दंना गैया दङहाय फाग्लिया न' सिङाव थानानै फिसाइफोरजों फन रायलायगासिनो दङ ए माथो लोगोसो फै न' सिङाव हेलौ आया बदांगो बे फाग्लियालाय हेलौ दाद बहा थांबाय थायो फाग्लियालाय नाङालै गोदान लागोन र' खदाखौ आंल' हिनजाव नङा थोद फाग्ला लोगो सासे फैदों होनखाबाय ए सोर लोगोलै गायना हालुवा मा गायना हालुवा जालाबायनोसै सेंग्रा ना सिख्ला होनदां बे लोगोआ ए सिख्लासोहाय मा सेंग्रा जालाबायनो मा सोंलाबाय थायो जाथोलाय आंना थाला फिसा गालालै आं बारा फांफुंखौ मोजां मोना दोनथ'दोहाय दे खेंख्रा फाग्ला लोगोआ खोनाजोब्बाय नै मा बिसासलै आजिखालिनि सिख्लाफोरजोंलाय ओरैनोबा आजिखालिनि सिख्लाफोरा सानै साथाम सेंग्रा मेनेज खालामग्रा जालांबाय थोद दोनदो खेंख्रासोमोन नामा बेलाय औहाय मा मानसियानो मा जानला मानला फाग्ला थांमाथां बुंहरथारो फाग्लाफोरसो जाबायदां मबाइलाव पाबजि गेलेनानै मिथियाहाय दाखालिबो खावना लानो फैखांबाय आंखौ सासे लोगो लालायनानै आजिखालिनि सेंग्राफोरा पाबजि गेले फाग्ला जाजोब्बायहाय सनायस्रि आंबो दहाय बैयाव लामायाव सासे फाग्ला लोगो मोनबोदोंहाय माबा जानला मोनला गावनि न'खौसो सोंलाबायनायाबो औहाय आंबो दाखालि इउटुबाव पाबजि गेलेनानै फाग्ला जानाय मानसिखौ दिरुंजों बोरमा बायदि खानानै दोनलायनायसो भिडिअ नुदों बेसो जाखो ना बेसो जाखो बेनो जाथारनांगौ उफ आयै सोर जाखो हाब गावनि फिसाखौनो सिनायासै नरेससो आं हाबाब नरेस आफा नों दाबो गोथाङैनो दङ जिरख'नाय रुख'नाय मालाबानो नोङो एसेबां सेंग्रा गिदिर देरबाय हाबाब फिसा आहा बेखौनो बहाबा थैखोमाबाय साननानै रायजोफोरनो फानद्रासो होलायलांबायमोन फिसा ए बिदि मानसिखौ मिथिया हसिया भान्द्रा होलाबायो बिनिखायनोथ' आं हजों बेंगालराव थाबा सिमां गाज्रि नुयोमोनलै होस सुनिबानि थब हा बहाथोबा बोसोर गाहाम थाहैयामोन नोंलाय फिसा होनबायना बेंगालराव होननानै हा नानियालाय बोरैथो बहा थांदों नै नानि नों दा नरेसआ न'आव फैफिनबाय सोर फैदों आयै हो आदा नरेस नों हाब नानि नों मालाबानो एफा गिदिर देरबाय आंनिफ्रायसो देरसिन जाथारबाय माथो नोंलाय आयौ नों बिसिम सफैबावबाय आंनि उन
हो नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसुलि नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसुलि खनसे नुनायावनो नोजोरबाय आं खनसे नुनायावनो नोजोरबाय आं नों अनजालिखौ अराय जिउनि मोदायजो महरै बेगा हरदो फिसा आयु सनास्रि आं दहाय लामायाव लोगो मोननाया बेनोमोनहाय फाग्लासो खोमाहाय गल'ल'सो नायबावबाय हनै आंखौ नङाहाय मा समायना फाग्लि बियो आंनि आदासो बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन दिनैसो न'आव फैदों ए औ जारौ 5 बोसोर जाबायमोन आं बेंगालराव ओंखायनो दहाय न'खौ बावबोलाबायना लामायाव नोंनावसो सोंनायाबो आयु आंहा बेखौनो सोरबा खर' गाज्रिसो साननानै गिना खारबोदों नो आफा गामसाया दुगैहैदो गोजाननिफ्राय फैनाय आं बाजाराव एसे खरसा लायनि समायना नों दसे जिरायहैथ' दे आं आदानो साहा फुदुंनि दे आदा नै साहा लोंफैदो समायना फै साहा लोंफैदो गाज्रि दा मोनसे आदा आं दहाय लामायाव गिनानै खारलांनायनि थाखाय मोना जारौ मानो मोनलाबायनो ओमफ्राय जारौआ बहानि जाखो आं हरै सोनाबपारानि सनास्रिनि लोगो ए हामथारबायलै आंलाय बेखौनो जाथि खुरमासो नंदोंमोन चान्स लानांसिगोन र' बिदिब्ला बेखौनो मा सानबाय थाखो आदाया नङा जारौ जेबो नङा सनास्रि बिदिब्ला आं थांसै मोनाबायबो दे मालाबा सम लाना औ जागोन दे आयु बेलाय माथो बेंकनि मेनेजार बाबुसोलाय र'हाय बेखौ एसे ज्रोम जावना हरफाना ओइ बाबु रथलाय मा जाखो खोथा दङ र' आंनालाय माथो 2000 हाबासैहाय आंलाय माथो खालामनांगौ जाखो मा खालामनो नङाहाय मेनेजार बाबु नों मेनेजार जालायनानैनो एसेबो खिन्थाया बर'जों बर'नो आंलाय बेखौलाय मा मिथिगौसै मदियासो मिथिगौ थां दिल्लीयाव थांनानै सोंहैथां जोंलाय बोरै पाकिस्तान दिल्लीयाव थांना सोंहैबायनांगौसै नंमारगौसोहाय बर'फ्रा एसे गिदिर साख्रि मोनबानो दुगा फागायानो लाजाखाया माथो नोंलाय बै सिसु बागाननि बाङालि सिख्लाफोरजों गोदै मोदोम बुज्रावलायनाय रायलायथारोहाय नोंलाय बेंकआव थांब्ला हे दहर मा दाखोर बारिनि खोथा बुंखोलै नोंलाय लाजिया नोङो हिनजाव 2 3 गाहाम थाखानानैबो दौदिनि जाखानाय बायदि गुदि बिजौ लाला खोथा बुंखोलै नोंलाय बिदि नङाहाय मेनेजार बाबु फैसा हाबनाय हाबिखौ एसे मोजाङै खिथाहरनांगौना नोङो दाउलाफ्रा गावसोर जाबाय बायखोमा जोंफोरबायदि जाम्बि जाम्थिनि फैसाफोरखौ थगायनानै मा दाउला गेसेरग्रा सानो नामा नों आंखौ गिसिरग्रा नङा माथो नोंलाय बेंकफोराव हले सिख्ला मोजां थांब्ला गोदै खोन्थाहरो है जोंफोरबायदि बुरि मानसिनोबा एसेबो खोन्थाया हाब मा खोथा आवरायलांखोलै बुरियालाय हाब आंलाय सोर बाङालि सिख्ला बेंगलि सिख्लाजों मोदोम बुज्रावलायना रायलायखोलै बे फैसा सोना हरग्राफ्रा बोरै सोना हरोथाय सोरनावबा हाबनाय सोरनावबा हाबि पाब्लिकफ्रा आंखौसो गेसाव दाख्ला सावहोनानै रायलांबाय थोस जालालै इसोरजों